बयनिख्रुइबो गोख्रोंसिन हारियानो जाबाय बर' हारि। बे बानबुंथाय बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 33थि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबथा। थांनाय 28 जानुवारि खालारनिफ्राय लानानै दिनैसिम उदालगुरि जिल्लानि नोलोबारि बाथौ आश्रमाव उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 33थि बोसोरारि जथुम्माया जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बाथौ धोरोमनि बागै गुवारै सावरायनाय जायो। उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मायावनो बाहागो लायो गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', गाहाय बुंथिगिरि आलासि महरै मिरु बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, बिथांजों लोगोसे बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो उदालगुरि जिल्ला बाथौ सिबियारि बिथांमोननि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों गणेश दैमारि बिथाङा बाथौ धोरोमखौ लानानै बुंथियो दिनैनि सानाव बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमा मोनसे मोजां डिसिप्लिनाव फैबाय आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनाङैनो सिनायथि होनो जाबायदि खामानि मावदों बेयो जाफुंसार जागासिनो दं होननाबो फोरमायो। लोगोसे लाइमोनफोरखौ धोरोमाव सोनांगोन आरो धोरोमनि बागै बाथौ धोरोमनि सांग्रांथि होनांगोनखौ फोरमायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो बुंथियोदि बर' हारियानो बयनिख्रुइबो गोख्रोंसिन हारि। बर' हारिनि संसार जानाय राव हारिमुवा बयनिख्रुइबो गोख्रोंसिन होनना फोरमायो बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। गिबि गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै जोबोरै गोजोननाय मोन्दों। उदालगुरि जिल्लानि बे नोलोबारि बाथौ आश्रमाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे दिनै गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बुंथिगिरि हिसाबै बाहागो हांख्रायनाय लेखा लाफैनो मोननानै गमामानै दिनै मोनसे बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज होनो सानोब्ला बेनो जे बाथौ धोरोमा गोदोनि नाजानाय आरो दानि नाजानायखौ होननानै बुङोब्ला दिनै डिसिप्लिन बिखेखखौ बेयो सोलोंथाइनि थासारिनि मोजांनि थाखायसो बेयो मोनसे डिसिप्लिनाव फैदों। मानो होनोब्ला दिनै भारताव थानाय जिखिनि बाथौ सिबियारिफोर दङ दा जोंनि जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफादफोरा गोख्रोङै खामानि मावदों, साखोन सिखोननि सायाव खामानि मावदों, डिसिप्लिननि सायाव जेरैबायदिहाय सान हर खामानि मावदों आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थांनायाव जेरैबायदि बिबानखौ लानानै खामानि मावदों आरो बे उदालगुरि जिल्ला हिसाबै बेनो मोनसे मोजां मेसेज। आयदाफारि हिसाबै जिहेतु बाथौनि गोथौ तत्त्वफोर दङ बे आयदाया मामोन नोंथांनि दिनैनि? आयदाफारि हिसाबैथ' जेबो आयदाफारि बेबायदि होनाय मोनाखै। आं जाय जेनेरेलि बुंबाय मा जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै धोरोमनि जांख्रिथायाव जेरैबायदिहाय खामानि मावदों, थानसालि लुफुंनाय, गामि फोसाबनाय, जौ जुवा बेफोरनि सायाव खामानि मावनाय, सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय, दिनै बाथौ आश्रम गायसननायनि सायाव खामानि मावदों आरो बेबायदिनो जोंनि दिनै धोरोमनि सायाव जेरैबायदिहाय खामानि मावदों उदालगुरि जिल्ला आफाद हिसाबै आरो दिनै 22 खान जिल्ला आफादनि सायाव 22 खान जे बियाब आफादफोर दङ आरो बिनि गासै दिनै बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै बेवहाय सावरायनाय जादों। गेवलां मेलाव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होफैदों आरो जोंनि थाखाय दिनैनि साना जोबोरै माने मोजां सान होननानै जोङो सानजायो आरो। लाइमोनफोरखौ लानानै धोरोमनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बे समाव बुंनांगौ होननानै दङ। दा बेनि थाखाय फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौ गौथुमा माबायदि हाबा मावगोन? दिनै लाइमोनफोरा दिनै धोरोमनि सायाव गोबां बाथ्रा बुंनांगौ दं होनना बुंबा दिनै लाइमोननिफ्रायनो गोबां खामानि मावनांगौ दङ दुलाराय बाथौ गौथुमा। मानो होनबा लाइमोन बैसोआवनो गोबां कनभार्ट जालांनायफोरखौ जों नुनो मोनो आरो बेखौ हमथानांगौब्ला दिनै लाइमोनफोरखौ दिनै मिरु गौथुमा बिनि सायाव वार्कशप लानांगोन। जोङो जायगा जायगा वार्कशपफोरखौ खालामनांगोन, जिल्ला लेभेलाव वार्कशप खालामनांगोन। जोंनि गेजेराव नङाब्ला दिनै सासे गाबोन सासे बेबायदिनो बास्लायलांनायफोरा बारा जादों। नाथाय दिनै जिल्ला आफादफोरा बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनाव दिनै सम मोनसे इकुवेल मोनसे समान थासारियाव दङ आरो निस्सय जोंहा फोथायनाय दङ जायफोरा गोदो बास्लायलांदोंमोन दा एसे रिटार्न जाफिनदों आरो।
नुनायाव एसे नोरोमबाबो बयनिख्रुइ गोख्रोंसिन हारिया बर'फ्रानो मानोना रायजो जानायखौ नाय मालायफ्रा हाजो खंखराव रायजो जायो रावबो थांसांखा लानाय गोख्रों नुनायाव एसे नोरोमबाबो बयनिख्रुइ गोख्रोंसिन हारिया बर'फ्रानो मानोना रायजो जानायखौ नाय मालायफ्रा हाजो खंखराव रायजो जायो रावबो थांसांखा मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरी, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइनोलॉजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू एबा पीआईसीयू आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोनायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरी गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।